राजीव बसुमतारी भिलेज मुरापारा बिथांमोन जानुवारियाव जि सुक्ति जानायनि सिगां एनडिपिआ जेरैबायदि खामानि मावदोंमोन नाथाय बै खामानि मावनायजों बे खामानि मावनायजों फाराग दङ। इलेक्शना जदियोबा आरोबाव सरकार बुंनाय मथे 2 मासनि उनाव जाहैगोन थेवब्लाबो गासिबो पलिटिकल पार्टिया गाव गावबागावनि खोथा बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो फोरमायगासिनो दङ केम्पेइन हिसाबै बिब्दिनो जोंबो बिपिएफ हिसाबै हाबगासिनो दङ आरो आंनि समस्थियाव साफ्रोमबो प्राइमारि मावथिफोर गामिनि मावथिफोर ब्लक कमिटिनि मावथिफोर मोनफ्रोमबो गामि गामि हाबनानै जोंनि बिपिएफनि खोथा बाथ्रा जों मा मावनो नागिरदों बेखौ रायजो राजाफोरजों रायलायगासिनो दङ। भट हिसाबै जोंनाव 51,000 भट दङ। 51,000नि गेजेरावहाय बर'फोरनि भटआ जाहैबाय 32,000 32,000आव इउपिपिएल जों आरो बिपिएफजों जोङो 50-50 मोननो हागौ होननानै बयबो बुंसोलायदों। बेनिफ्राय बर'नि बादै गुबुन गुबुन हारि माहारिनि भटआ गाजैहाय 19,000नि गेजेरावहाय इउपिपिएलआ गांसेबो भट मोना। आदिबासी मुस्लिम राजबंशी सूत्रधर बंगाली बिहारी नेपाली जेसेबां जाति गस्थि दं गासिबो जातीय सिद्धांत जाजोब्बाय बिथांमोनहा जे फैगौ इलेक्शनाव गासिबो बिपिएफनो माने नांगोलाव आंनो भट होगोन। खामानि मावदों मावाखै बेखौ बिथांमोन बुंनायावनो जोबनाय नङा। रायजो राजाफ्रा जा नुदों रायजो राजाफ्रा जायखौ उपभोग खालामदों बेसो फोरमान खालामगोन। दिनै रायजो राजाफ्रा बुंगौमोन जुदि जेबो मावाखै नैबेफोर जोङो दा थुक्राझारनि मोनसे गासागाव होननाय गामियाव दङ बे गामिनि मानसिफ्रा बुंगौमोन जे जोंनि जायगायाव बिपिएफआ जेबो मावाखै हाग्रामा महिलारि बा खाम्फा बरगयारि मोनहा जेबो मावाखै नाथाय बिथांमोनहा दिनै बयबो खुसि जे बे गामियाव जुग जुग धरि गंसे साइकेल सालायजायामोन थेला नारजायामोन बे गामि गेजेरजों मोननै पिस लामा जोङो बानायनानै होदों। बिसिनि खाथियाव जि बुरिझार होननाय गामि दङ बुरिझार गामि गेजेरजों पिस लामा बानायनानै लांदों। जोंनि बे ओनसोलफ्राव आइ दैनि जोबोद उपद्रबमोन दाबो दङ आइ दैनि उपद्रबा जों बेखौ होबथाजोबनो हायाखै नाथाय आइ दैखौ बाहाना होनानै बिथांमोनहा जोंखौ जेबो मावाखै आरियाखै बे आइ दैनि सायाव थुक्राझारनि आइ पवालियाव दै बारनाय जि निसिमा ओनसोल दङ बे निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा हस्पिटालाव फैनो डाक्टारनाव फैनो स्कुल कलेजाव फैनो जेबो राहा गैयामोन। बेखायनो फरायनाय आरो जौगानायनिफ्राय गोबां बन्सित जानानै दंमोन। दिनै जोङो बेवहाय 1 किल'मिटारनिबो लावसिन दालां बानायगासिनो दङ। अब्ला रायजो राजाया बेखौ मेगनजों नुनानै गावसोर उपभोग खालामनानै माब्रैहाय बिपिएफआ जेबो मावाखै होननो। गतिके इउपिपिएलआ दानि नङा जेब्लानो बिटिसि जाजेनदों अब्लानो बिपिएफनि नेताफोरखौ जोंखौ गाज्रि खोथा बुंफोरदों बिसोरो जेबो मावाखै बिसोरो जेबो मावा थाखा फैसा कारापसन खालामबाय बेनि खोथाखौल' बुंदों। खिन्थु बिथांमोनहा गावसोरो एफा गोलाव सम जोंखौ 16 बोसोर 17 बोसोर बिटिसि सालायबाय होननानै बुंदों। बे 17 बोसोराव बिथांमोनहाबो राजनिति खालामबोदों आरो राजनिति खालामनायनि उद्देश्यआ बेनो जे रायजो राजाफोरनि जेसेबां हायो मोजां खामानि मावनाय। दिनै बिथांमोनहा बे 17 बोसोराव रायजो राजाफोरनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि खालामनायनि बादै मा मोजां मावदों बेखौ बिथांमोनहा प्रमान होदों। सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो बिनि जि टीम बियो बिथांमोनहा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफोर गोजामोन। दा सोरबायाबा रिटायार जानानै दङ सोरबायाबा राजनिति रिटायारमेन्ट लानानै दङ बे अबस्थायाव दंमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'नि दैदेननायाव जि बिटिआर एकर्ड खालामबाय जि बिटिआर एकर्डनि दारैहाय
जोंनि बिटिसिआव मर पावारनि एम्पावार जायाबालानो बेवहाय गामि दानख'नाय आरो गोबां क्लसेस जाय क्लसफोरजों जोंनि बिटिसिनि पावारखौ खमायनानै होनाय जादों। दा बेफोरखौ दुखु मोननानै गोजाम आरो फुराना नेताफ्रा ज' जानानै बे एकर्डआव कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन होननानै रायखांदों। बेखौ दुखु मोननानै बिथांमोनहा जोङो बड'लेण्ड आलादा रायजोखौ माब्लाबाबो गारनो हाया, बेखौ जोंनो नांथारगोन होननानै हयथ' सावरायलायदों आरो बे सावरायलायनायनि बिनिमयआव सावरायलायनायनि उनावहाय सिद्धान्त लानानै बिसोरो बिथांमोनहा मा रोखोम आगान लाङो बेखौ समाव नुलांबाय थागोन। बेसेबां गामि दानख'गोन बेखौ दिनै रावबो रोखायै बुंनो हाया, नाथाय जों बयबो मिथिगौ जे गोलाव बोसोरावहाय अना बर' संगठन दानानै बिथांमोनहा बिटिसिखौ स्क्रेप माने सिफायफिननांगौ होननानै दाबि खालामदों आरो सिफायाबा जेसेबां अना बर'फोरनि गामि दं बेखौ दानख'जोबनांगौ होननानै दाबि खालामदों। बेनि थाखाय हाइकर्टआवबो केस खालामदों आरो हाइकर्टआ बेखौ दानख'नो हायाखै, मानोना बाहाय गामि सोनाया पलिटिकेल डिसिसन लानानै केबिनेट डिसिसन लानानै सोनाय जादों। दानि बिटिआर इलेक्सनाव बबे गामिया थागोन बबे गामिया थानाय नङा बबेखौ सोदेरगोन बिनि जेबो रोखा गैया, नाथाय कमिसनसो दादों। बे कमिसननि दारैनो दा मोनसे गामि दानख'नायनि दरजाखौ खुला खालामनाय जाबाय। गतिके बेवहाय दा जों मिन्थिनायाव 1000निबो बारा जोंनावहाय 3084 गामि दङ, 3084 गामि दङ। बेनि गेजेरावहाय 1000निबो बारा गामिखौ दानखावनांगौ होननानै इतिमध्ये बिभिन्न दल संगठन आरो गामिनि मानसिफ्रा गभर्नमेन्टनो दरखास्त होबाय। जोंनि बिपिएफनिफ्राय सिद्धान्त जोङो लादों जे एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि पलिटिकेल, इक'नमिक, एडुकेसन, जब जिखुनु जि फेसिलिटि होनाय जादों बेखौ एफेक्ट जायाब्लानो माने खति जायाब्लानो एसटि होनानै बिथांमोननि थाखाय आलादा राजनैतिक खथा, अर्थनैतिक उन्नयननि खथा बा सुबिदा बा शिक्षा उन्नयननि सुबिदा आरो बिदिनो ससियेल डेभेलपमेन्टनि सुबिदा होनानै एसटि बानायनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै जोङो बिपिएफआव सिद्धान्त लादों। बिपिएफआ बर'फोरनि राजनैतिक संगठन नङा। बिपिएफआ जाहैबाय बिटिसि ओनसोलाव जेसेबां जाथि गस्थि दङ बेनि मोजां आरो ज' जानो हानाय मोनसे राजनैतिक दल। दा इउबिपिपिअआ बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि रक्षनाबेक्षन बिसोरनि थांना थानायखौ थिग खालामनो खामानि मावनो थाखाय जोंनि बर'फोरनि दल संगठनफ्रा इनक्लुडिं बिएलटि आगोलनि बिएलटि आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बेखौ दानानै होनाय जादों। बिथांमोननि थांनानै थानायनि बेलायाव जि सुजुग सुबिदा मोननांगौ बेखौ दाबि खालामनानै लानांगौ। बेनि थाखाय दा थांनाय कयेक दिननि आगोल जोंनि गेजेरावहाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि नामाव जि गुलाय गुजाय जादों बेखौ लानानै बिटिसिनि बाहेरायाव थानाय इउबिपिपिअनि सोद्रोमाफ्रा माखासे मानि बिजेपिआव जइन जादों। बेयो जाहैबाय बिथांमोननि गणतान्त्रिक अधिकार, बबे राजनितिकआव थायो हाबो खामानि मावो बेयो बिथांमोननि अधिकार। नाथाय बिथांमोननि बिजेपिआव हाबनाया जोंनि बिटिसि ओनसोलाव खुनु धरननि राजनैतिक इम्पेक्ट गोग्लैफैया। बिनि दारैहाय बिपिएफआ खहा जागोन होननाया बियो मिनिथावथाव खोथा। खारन बिपिएफआ बे बर'जों बर'फोरनिल' राजनैतिक दल नङा। बिपिएफआथ' देरहागोना आं जितु बेरायना नुबाय, गोबां समस्थियाव बेरायबाय। मथा मथि 28 मासियाव 28नि खम मोना आरो 28ना देरहाथारगोन आरो 28 मासिनि बारासो जानो हागौ देरहानाय। पलिटिकेल डायलग बुंखायो नङा होमबा?
खिन्थु मावनायाथ' मावथारदों बेखौ रायजो राजाया नुदों दा नैबेफोर लामाफोरा फाखा लामा जादों बेथ' आवगोलाव गैयामोन बे प्रमान नङा होमबा रायजो राजाया मिथिगौ मावनाय दांनायखौ स्कुल न' कलेज बायदि बायदि न'फोरखौ लुना होदों आरो लामा मावदों दालां कालभार बायदि बायदि मावदों बेखायनो बिरुथियाथ' बुंखागोन बेखौ आरो रायजो राजायासो मिथिगौ आरो नैबे दा इलेक्सननि माबाया जाहैबाय दान्दिसेल' नङा होमबा इलेक्सना फैयो थाङो आरो गणतन्त्र जुग नालाय बयहाबो मोनथाय दं अधिकार दं सोरबा सोरखौबा सापर्ट खालामगोन सोरबा सोरखौबा सापर्ट खालामगोन नङा होमबा बा बेबो मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामदों इउपिपिखौ बा आं बिपिएफखौ सापर्ट खालामदों इलेक्सना मोनसे समाव जोबना थांगोन अब्ला फिन ज' जों फिल्मखौ खालामफिनगोन प्रमद बर'आ जेननाया 100% जेनगोन कक्लाबारि समस्तियाव माने आंनि न'आ कक्लाबारि समस्ति आरो फैलानि न'आबो कक्लाबारि समस्तियावनो फैलाया इउपिपिएल थांनायनि 15 दिनसो आगोलाव बे प्रमदआ जेनखाथारगोन होननानै बुङोमोन इउपिपिएल जेनखाथारगोन होननानै बुङोमोन नङा होमबा बेनिफ्राय इउपिपिएल फैनायनि उनाव जालायबाय प्रमदआ देरहागोन होननानै बुंबाय थायो खिन्थु प्रमदआ 100% जेनगोन बे खाथा आरो जेनगोन बे कन्टेस्टआवबो फैनाया 3 नाम्बारावसो थागोन